revolutionary friends. Dinay sana 12 November. Dinay sana NDFB आरो गासै बर'फोरनि थाखाय माहारि हिसाबै मोनसे रंजाथाव गोसोखांथाव आरो दुगानानै लाथाव सान दिनै सानखौ जोङो बर'लेण्ड आर्मिनि गिबि सान हिसाबै फालिनो थाखाय जोङो दिनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि गोथां फिरफिलाखौ बिरहोनानै दिनैनिफ्राय बे बर'लेण्ड आर्मि डेखौ खुंजेननो थाखाय बोसोरफ्रोमबो खुंलांबाय थानो थाखाय आखायाव लानाय जाबाय। एनडिएफबिनि जोनोमा ओरैबायदि समाव जादोंमोन जेब्लानाखि बर'फोरनि जारिमिना फैयै फैयै जोबस्रांनायनि लामायाव सफैबायमोन एबा बर'फोरनि जारिमिना जेबो खारथाय गैलामोन, दलर थाबायमोन। बर'फोरा गावजों गाव सेरखाय बेरखाय जानानै गोजान गोजान जानानै मिथिलाया जानानै बर'फ्रा जोबस्रांनायनि लामायाव फैबायमोन। बुंनो थाङोब्ला बर'नि जारिमिनावहाय फैयै फैयै जोबथा एबा गाहायसिन जायगायावहाय सफैनाय समावहाय एनडिएफबिआ जोनोम जादोंमोन 1986 मायथाइनि 3 अक्ट'बरावहाय। बे जोनोम जानाया सानैसो बर' जोहोलावफोरनि सिमां, बिसोरनि बर'नि गांनाय उखैनायखौ नुनानै, बर'नि नांगौखौ नुनानै, बर'नि गावजों गाव सेरखाय बेरखाय जानायखौ नुनानै बर'खौ देखांफिननो थाखाय बिसोरो गाव गावनि गोसो गोरबोखौ गोरा खालामनानै खाफ्रानानै आफादखौ बर'खौ देखांनो थाखाय गायसनदोंमोन। बै समावहाय BSF मुङै एबा बर' सिकिउरिटि फर्स मुङै। बिनि उनावहाय बे आफादखौ गायसननायनि उनावहाय जाय आफादा बर' हारिनि फिउचार एबा इयुनखौ डिटारमाइन खालामो, जाय आफादनि सायावहाय बर'नि थांनाय थैनाय, गांनाय उखैनाय एबा रैखाथिया सोनारो, बे आफादा जोनोम मोननायनि उनावहाय आरो बे आफादनि सिङावहायनो बर'खौ गोरायै लाखिनो, बर'खौ सिकिउरिटि होनो, डिफेन्स होनो थाखाय आर्म फर्स एबा डिफेन्स फर्स नांगौ जानानै फैदोंमोन। बिनि थाखायनो 1986 आवहाय एनडिएफबिआ जोनोम जानायनि उनावहाय 1987 मायथाइयावहाय NSCN एबा नेशनेल ससियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्ड बे आफादजों जोंनि बै समनि BSF मुंनि आफादा गोरोबथा माखासे रादाय थायो, माखासे आन्डारस्टेन्डिंआव फैयो। बे आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजोंनो 1989 मायथाइयावहाय बे NSCN आफादनिफ्राय जोंनि एनडिएफबिनि एबा BSFनि सिङावहाय बर'फोरनि थाखाय सिकिउरिटि फर्स एबा आर्म फर्स दानो सोलोंथाइ होनो थाखाय बिथांमोननि आफादनिफ्राय ट्रेनिं इन्सट्राक्टरफोर फाथायहरनाय जायो 1989 मायथाइनि अक्ट'बर दानावहाय। 3 इन्सट्राक्टर फैनाया NSCNनिफ्राय फैदोंमोन, फारियैनो सेकेन्ड लेफ्टेनेन्ट थामरे पाम, सार्जेन्ट वांपाम आरो लेन्स कर्परेल स्टन। बिथां 3 इन्सट्राक्टरा ट्रेनिं होनो फैयो आरो बे ट्रेनिंआ जागायदोंमोन बे बोसोरनिनो 26 अक्ट' 1989 आवहाय बिसोरनि ट्रेनिंआ स्टार्ट जायो आरो ट्रेनिंआ जायै जायै जोबफैदोंमोन बै बोसोरनि दिनैनि सानाव एबा 14 नभेम्बरावहाय बे ट्रेनिंआ जोबफैयो। बेनिखायनो बै समावहाय 1989 मायथाइनि 14 नभेम्बरावहाय बे फार्स्ट बेस्ट बर'लेण्ड आर्मिनि ट्रेनिंआ जोबनानै क्लजिं सेरेमनि खालामनाय दिनखौनो जोङो दिनैहाय बर'लेण्ड आर्मि डे होननानै खुंनाय जादों आरो बे खुंनायजोंनो बोसोरफ्रोमबो जोङो बर'नि बर'लेण्ड आर्मि डे हिसाबै दिनैनि 14 नभेम्बरखौ खुंलांबाय थानो आखायाव लादों। गासैबो माहारि, हारि एबा हादोरफ्रानो जेरै गावनि रैखाथिनि थाखाय डिफेन्स फर्स एबा सिकिउरिटि फर्स एबा आर्म फर्स नांगौ जानानै फैदों, दिनै बेबादिनो बै समावहाय बर' माहारिनि थाखाय, बर' माहारिनो रैखाथि होनो थाखाय, बर' माहारिखौ लाखिनो थाखाय एबा दैदेननो थाखाय बर'नि थाखाय सिकिउरिटि फर्स एबा आर्म फर्स एबा बर'लेण्ड आर्मिया बै समावहाय जोनोम जानाय। बिनि थाखाय बे दिना, दिनैनि दिना जोंनि थाखाय गोसोखांथाव दिन। बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो जेरावनाखि बर'लेण्ड आर्मिफ्रा
जयै थागोन जथुमगोन बे दिनखौ रंजा बाजायै हगार हरनो थाखाय आरो लोगोसेयै जोंनि जेसेबांनाखि मुंख्लंफोर जानानै थांबाय बिथांमोनखौबो गोसोखांनो थाखाय दिनैनि दिनखौ थागथियारि खालामनाय जायो। जोङो जेब्लाबो गोसो खौसेयै गोसो गोथारै बोलो गोरायै जेब्लाबो हारिनि गांनाय उखैनायनि थाखाय आवगायलांनांगोन आरो आङो बयखौबो खावलायो जाहाथे बयबो गोसो खौसेयै जोङो गाव गावनि सुख शान्ति गोजोननायखौ नागारनानै हारिनि गांनाय उखैनायखौ नागिरनो फैबायब्ला हारिनि जौगानायखौ जोङो नागिरनो फैबायब्ला बयबो खौसेयै मावलांनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।